खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि आं बिनि बागै नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो नागिरदों मानो होनोबा जोंहा अफिसियेलि मोनसे आपडेटबो ओंखारना फैखादों आरो नैबे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आसामनिफ्राय दा बिनिफ्राय जोंहा आसामनि एसेम्बलि इलेक्सनाबोथ' बारा गोबाव गैला नालाय जोंहा मास मोनथामनि उनावनो आसामनि एसेम्बलि इलेक्सना जानो थांगासिनो दं दा बेनिखायनो नोंथांमोना इलेक्सननि सिगां नैबे सरकारि फायखानाखौ बानायनो थाखाय जा नोंथांमोना 12,000 फैसा मोननो हायो दा बे 12,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया आं बिनि बागै नोंथांमोननिसिम आपडेट हरनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबाय दै नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा दाख्लै बावैसो आरो नभेम्बरनि 13 थारिखआव स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आसामनिफ्राय मोनसे माबा फैदों आरो पस्ट फैदों आरो फेसबुकआव दा बिथांमोना बेहाय बुंदों आरो जायफोर नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टनि 9,000 फैसाखौ मोननो हानाय दा नोंथांमोनाथ' सेकेन्ड किस्ति मोननांगौ नालाय गासै नोंथांमोना 12,000 फैसा मोनो फार्स्ट इनस्टलमेन्टआव नोंथांमोना 9,000 फैसा मोननो हाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना 10,000 फैसा मोनबावनांगौ दा नोंथांमोना जा 9,000 फैसा मोनदोंमोन दा बे 9,000 फैसाखौ लानानै नोंथांमोना फायखाना बानायनो नांगौ एबा न'आव थाखानाय फायखानाखौ नोंथांमोना बेखौ सुद्रायनांगौ एबा जेनेबा बबेबा दरजाया गाज्रि जाबायबा बबेबा माबाया मा होनो बेखौ फ्लरा गाज्रि जाबायबा बबेबा मा होनो थिङा गाज्रि जाबायबा बेखौ नोंथांमोना सुद्रायनांगौ एबा नोंथांमोना आपग्रेड खालामनांगौ आरो थाखानाय टयलेटखौबाबो दा बिनिखायनो नोंथांमोना जुदि बेबायदि खालामबायबा एबा बानायबायबा आपग्रेड खालामबायबा नोंथांमोना सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ मोननो थाखाय 3,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय नोंथांमोना जिअ टेगिं खालामनांगौ दा जिअ टेगिंखौ बबेनि मानसिफ्रा खालामफैगोन नैबे पन्चायत राज फिल्डनि मानसिफ्रा खालामफैगोन नैबे बिसिडिसिनि मानसिफ्रा खालामफैगोन जोंनियाथ' पन्चायत राजनि माबा गैया नालाय जोंनाथ' पन्चायत गैया नोंथांमोना मिथिखागौ जोंनिया बिसिडिसिसो दङ दा बेनिखायनो बे बिसिडिसिनि माखासे मानसिफ्रा एबा नोंथांमोना मिथिखागौ सोरबादि मानसिफ्रा जिअ टेगिंखौ खालामनो फैयो दा बे बिसिडिसिनि मानसिफोरा जा मेम्बारानो जा चेयारमेनानो जा बिथांमोना जिअ टेगिं खालामफैनांगौ आरो दा बे जिअ टेगिंखौ बिथांमोना खालामफैयोबा नोंथाङा 9,000 जा फैसा मोननानै नोंथाङा फायखानाखौ बानायबाय बेखौ जिअ टेगिं खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना सेकेन्ड किस्तिनि 3,000 फैसाखौ मोननो हायो बेनिफ्राय 3,000 फैसाखौ मोनखांनायनि उनावबाबो आरोबाव खेबसे जिअ टेगिं खालामबावनांगौ नोंनि बे फायखानाया कमप्लिट जाबाय होननानै आरो बेबादि बिथांमोना खोन्थाहरदों आरो बिनिफ्राय बिथांमोना बेहाय भिडिअबो होदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन प्ले खालामनानै आं बेखौ प्ले खालामथ'ला दा बेवहाय बिथांमोना बुंदों आरो मबाइलावनो बिथांमोना साफायनानै जिअ टेगिं बेबायदि खालामनो हायो बेबायदिबो बिथांमोना खोन्थाहरदों आरो दा बेथ' जाहैबाय बाथ्राया नाथायबा गोबां मानसियानो 9,000 फैसाखौ मोननानै जिअ टेगिंबो खालामना लायाखै एबा फायखानाखौनो बिथांमोना बानायनानै लाबावाखै आरो बिनिफ्राय माखासेया खालामना लाबाय साफायबायबो नाथायबा दासिमबो नैबे सेकेन्ड किस्तिनि नोंथांमोना 3,000 फैसाखौ मोननो हायाखै मानो होनोबा फैसाखौनो सोखायाखै नालाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दे जेनेबा थांनाय बोसोरावनो मोनदां नैबे फार्स्ट किस्तिनि 9,000 फैसाखौ मोननाया आरो गोबां मानसियानो मोनबावाखैसो गोबां मानसियानो थालांदों थांनाय बोसोरना बै सिगां बोसोरावसो मोनथाय आं बावलायलांबाय दा जिखियानो जाया मानो गोबां मानसियानो आद्रा थालांदों फैसाखौ मोनजोबनो हायाखै लिस्टआव नामा दंबाबो बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखै मानो होनबा सरकारानो सोखायाखै नालाय दा बेयो मोनसे गिदिर प्रब्लेम जानानै फैदों आरो बे जोंहा नैबे MP इलेक्सन लकसभानि इलेक्सननि सिगाङावसो जोंहा नैबे माबाखौ 9,000 फैसाखौ सोदोंमोन दे सरकारि फायखानानै 9,000 फैसाखौ सोना हरदोंमोन दा बेनिफ्राय जोंहा नै आसामनि एसेम्बलि इलेक्सना जोंहा जानो थांगासिनो दं आरो बेनिफ्राय नोंथांमोननिसिम दाख्लै इसिबांबा फैसा लाना थांनायखौथ' गोसोआव दंखायो जानो हागौ आंबो नोंथांमोननिसिम सोंहरदोंमोन नैबे सरकारि फायखानानि मुङाव नोंथांमोननिफ्राय सोरनिफ्रायबा 200, 300, 500सिम बेबायदि फैसा लांफैगोन ना लांफैयाखै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन नाथायबा गोबाङानो बेहाय बुंहरदों लांदों जोंनिफ्रायबो होननानै नोंथांमोना बुंहरदों आरो नाथायबा दिनैसिमबो नोंथांमोना फायखानानि फैसाखौ मोननो हायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो फैसाखौल' सिगां लानानै थांजोबदों आरो दा बिनिफ्राय फैसा लांनायाथ' जेबो नंबावला जेनेबा मोनबाथ' जोबोद मोजां आरो 200-300 फैसा गारनानै मोनदोंबाबो जोबोद मोजांनि बाथ्रा आं बेखौ जेबो सानबावाखै नाथायबा दिनैसिमबो एबा दासिमबो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हायाखै दा मोनसेल' नोंथांमोननिसिम हबा बेनो थाहैबाय आरो नोंथांमोना नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि सिगां मोननो हागोन ना हाया चान्सआ दङ नोंथांमोना आसामनि एसेम्बलि इलेक्सननि सिगां नैबे माबानि मा होनो नैबे टयलेटनि एबा फायखानानि टयलेटबाबो जायो फायखानाबाबो जायो नोंथांमोननि गोसो जेनेबा हासुग्रा बानायोना खिग्रा बानायो नोंथांमोननि गोसो दै नोंथांमोना जा बानायो नोंथांमोननि सायाव जाहैबाय बे
दा नोंथांमोना जेनेबा बिनि फैसाखौ नोंथांमोना इलेक्सननि सिगां मोननायनि एसे आसाखौ लाबानो जाबाय। दा बेवहाय बिथांमोना आपडेट होलायदों जारा स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आसाम बेहाय बिथांमोना मोनसे पस्ट होलायदों फेसबुकआव। दा बिथांमोना नैबे सेकेन्ड किस्तिनि माबानि बागै सार्भेनि बागै बिथांमोना दायो बेहाय खोन्थादों आरो एबा बिथांमोना बोरै खालामनांगौ बिनि बागै बिथांमोना भिडिअ खालामनानै होलायदों जेला नोंथांमोना सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ मोनगोनखौ आसा लादो आरो सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ सोनाय लोगो लोगोनो जायफोर बिथांमोननि नामा लिस्टआव दङ नोंथांमोनाबो नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हागोन आरो। दा बिनिखायनो दासिमबोथ' जेबो डेट ओंखारना फैयाखै अब्लाबो नोंथांमोना नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि सिगां सरकारि फायखानानि 12,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंनाय जादों। जोंहा गोबां अफिसियेलि माखासे खामानिबो सोलिगासिनो दङ आरो गोबाङानो गोदानबो एप्लाइ खालामना लालायदों आरो। दा गोदान एप्लाइ खालामनाय बिथांमोनाथ' दा बावैसोनो मोननो हागोन ना हाया आं बिनि बागैथ' बुंहरनो हाला। नाथायबा जायफोर बिथांमोननि नामा लिस्टआव दंखायो बेनिफिसियेल लिस्टआव दंखायो नाथायबा बै समाव फैसा सोनायावल'सो बिथांमोना मोननो हायासै। दा बिथांमोना हले 100% मोनगोन बायदिखौ आं मोनदों आरो नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि सिगां नैबे माबाखौ 12,000 फैसाखौ मदि बिथाङाबोथ' फैगोन नालाय इलेक्सननि बिथांमोना केम्पेनिं खालामफैगोन जोंनि आसामाव आरो बिनिफ्राय MCC नांनायनि सिगांनो बिथांमोना नोंथांमोननो मा मदद होनानै बिथांमोना भटखौ बिनो हागोन बायदि बेखौ बिथांमोना नाजाखागोनखा आरो। दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ आसाला हाइ चान्सआ दङ नोंथांमोना नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ आसामनि एसेम्बलि इलेक्सननि सिगां माने जानुवारि फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोनगोनखौ एसे आसाखौ लाबानो जाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर दायो गोदान एप्लाइ खालामनो सानदोंबा हायो जेबो नङा। नोंथांमोना इलिजिबोलबा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामलायदो आरो जोबनायाव आं बेखौ खावलायनाय थाबावबाय नोंथांमोना जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो गभर्नमेन्टनि स्किमफोरनि बागै बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय। गोजोन्थों।